फैसा मोनदों जों बिराद गोजोननाय थादों जोंहा लाख लाख थाखा फैसानि खरसा थांबाय बेखौ जोङो दिनै बे फिसा होनाय मोनबाय जों रावनिफ्रायबो गोजोननाय मोनाखै जोंहा थैजासे गिलुफोरनि सम्पति सुरजाकाथानि जय जय बड'लेण्डनि जय खुलुमबाय नोंथांमोनखौ BMC चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय रायजो राजाफोर जोंनियावहाय मोनसे रिक्वेस्ट फैदोंमोन क'क्राझार दाख्लैबावै जोङो मर्निंआवहाय जि खौरां पाब्लिश खालामो बेवहाय होफादोंमोन बिथांमोननिफ्राय हरखादोंमोन दैथायहरदोंमोन नोंथांमोना जायफोर नायाखै जों बिथांमोननि थाखाय जों स्पेशेलि बेवहाय आरो स्क्रिनाव होनानै होबावनि स' हा खुरखादों मादों होनना बुंदोंमोन गासै बेवहाय गामि मोनसे थाङाबाबो न'खरथाम न'खरब्रैसो बिदि थांदों होनना बुंदोंमोन माने थांखाजोब्बाय आरो ना गासिबो खुरखाजोबनानै दा बिथांमोना मदद बिहरदोंमोन दा बेवहाय सरकार दासिमबो थाङाखै जाहैदों आरो बिथांमोना दा अखायाथ' माने हाबाबो माने दैबानाया गैला आरोना रानबाय अब्ला बिथांमोननि गासिबो सिलिंखार जाबायना बिनि थाखाय माने जोंनाव अनसुंथाइ बिहरनायावहाय हेनुजाया जेब्ला जोंखौ बुंहरदोंमोन आदा आंबो मदद खालामनो स' बे समावहाय आं बुंबाय जों बे समाव बिजनियाव ओंखारलांखाबायमोन जोङो खैला मैलायावहाय सिसुबारियावहाय जों हास्लाबासो बेखौ मदद जाय होनायखौ जों एक्सेप्ट खालामनो जायनि जाहोनाव आं बुंबाय नेक्स्ट टाइमाव जों होनोसै स' दिनै हेनुजाया जोंनि स्टुडिअसिम फैदों नैबे जोंनिसिम फैनानै बिथाङा माखासे माने रां अनसुंथाइ होनो नागिरदों नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ सोर बियो सिगाङावबो होखांबाय बियो बिनानावा 5,000 रां होबाय दिनै बेसेबांसो होगोनथाय मिथिला आं सोंनोसैसो नोंनिफ्राय दे खुलुमबाय रायजो राजाफोर आइ आफा बयखौबो आंसिमबो गोसो गोथारै खुलुमनाय थाहरबाय आं दाखालिनो लाइक अनसुंथाइ होनो सानदोंमोन आरो बाट बे टाइमावनो दादामोना डनेसन होनो अलरेडि थांगोबायमोन स' आं सानबाय कि दे जेबो नङा इट्स अके आं नेक्स्ट टाइमाव होनसै होननानै स' आं दिनै चान्स मोनबाय नालाय बेखायनो आं दिनै फैनानै डनेसन हैनो नागिरबाय आरो दादाजों बोर मोनगोन नों गोबां बोर मोनगोन गोबां जोंजों गोबां खामानि मावनायाव हेफाजाब होबाय दे बिथाङाबो जोंनि बिम एबा बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसन पार्ट जाना थाबाय आं बुंनो थांदों बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसना मोनसे जों सोरनोबा सेलारि होनाय सोरखौबा माने एमप्लय लानाय बेफोरबायदि नङा आरोना जाय गोसो जायो बेनो मदद खालामनो हानाय पाब्लिक आरोना पाब्लिकनि मानिया पाब्लिकनि पकेटावनो थांगोन आरोना दा नानियाबो सासे पाब्लिक जाबाय स' बे नानिनि बे जेसेबांखिनि डनेसन होगोन बे पाब्लिकनियाव थांगोन आरोना स' नानिया बेसेबां होनो सानदों ओरैनो रायजो राजाफोरनो खोन्थाना होदो आंनावथ' इसेबां लाइक केपेसिटि आरो सर्सेसथ' गैया नाथाय आं जाखिनि हायो आं मामिमोननि लाइक हेल्पजों जेसेबां मोनो आरो आंनाव जेसेबां दङ मिनिमाम आङो 10,000 होनो सानदों आरो 10,000 बा बिथाङा 10,000 होनो नागिरदों दिनै सानै मानसि जाबाय जोंनि आखायाव फार्स्ट जेनेबा दैबानानि डनेसन खालामनायावहाय दाख्लैबावै फुथुलि बसुमतारी आब'आ होदोंमोन दिनै हेनुजाया होलायबाय स' थेंक इउ स' जों फैसाखौ नाजावनोसै नङा होमबा हेनुजा स' थेंक इउ स' माच स' हेनुजाया फैसाखौ जोंनो 10,000 होबाय दायो जों खरस खालामहैगोन आरो लोगोसे जोङो थांगोन दतमा स' हेनुजा मोनाबो थांफासिगोन जों बिसोरखौ लांफागोन बिथांमोना थाङा होनदोंमोन बाट नोंसिनि आखाइजोंनो होलांखादो होनना बुंदों 1 घन्टासोनि लामा आधा घन्टासोनि लामा आरोना बे दतमाया क'क्राझारनिफ्राय जों खरस खालामना थांसै जों सिगांग्रो नाग्राबारियाव थांग्रोगोन आरो बिनि गेजेराव बिनिफ्राय गिदिंनानै खरस खालामना जोङो ओजों थांगोन आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जोंनि दिनैनि बबे जायगायाव जोङो बे रांखौ जोङो हैगोन जों दायो क'क्राझार टाउनाव दं मोननै जायगायाव खालामहैगोन आरो जों मा बायगोन बेखौ उनावहाय नोंथां मोनसेयाव खोन्थागोन जोबजासिम भिडिअखौ नायबानो नोंथांमोना जाबाय थेंक इउ जों दायो ओंखारबाय पाब्लिक मानि टु पाब्लिक पकेट दै रायजो राजाफोरनि नानियाबो फैबाय जेसेबांखिनि रां अनसुंथाइ होनो दायो जोङो थांगासिनो दङ गारि गाखोबाय हेनुजायाबो एसे दङ जेखिनि अननानै नोंथांमोना हरदों बे गासिबो लिस्ट जों खरस खालामहैसिगोन दे नोंखौ लाया मादै रिसिप्टबो बानायनो थांगासिनो दङ जाय मानसिया फैसा हरो बिथांमोननि थाखाय रिसिप्ट अनलाइन हरगोन आरो बे मोनसे असम बाहुमुखि माने समबाय समिति होनना बुंदों आरोना बेयावहाय माने जोंखौ लेंहरदों आरो बे मोनसे बेंक आरो बे बेंकआवहाय नोंथांमोना थांनानै कल खालामहैनो हागोन ओमफ्राय बेवहाय रायज्लायहैनो हागोन बेवहाय नोंथांमोना कल खालामनो थाखाय आं नोंथांमोननो नाम्बारखौ होनि 037623000113 आरो खेबसेबाव बुंनि 037623000113 स' दायो जोङो गोजौआव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम खुलुमबाय रायजो राजाफोर दायो जोङो असम बाहुमुखि समबाय समिति लिमिटेडनि मेनेजारनि रुमाव दं नैबे बिथाङानो मेनेजार जों बिथांजों माखासे बाथ्रा रायज्लायगोन बिनि सायाव आं बेखौ फोरमायनो सानदों बिथांमोना जोंनो माखासे अनसुंथाइ हरदों मोनसे स्पन्सर सिस्टेम बायदि डनेसन सिस्टेम बायदि आरो बिथांमोननि रांखौ जों ओरैनो दैयाव गारा आरो बे रांखौ जों मायाव लांनो नागिरदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगासिनो मिथिसिगोन लोगोसे बेवहाय बिथांमोना
नोंथांमोनाबो जाहैदों बे अखम माने असमबो जायो अखमबो जायो असम बाहुमुखि समबाय समिति लिमिटेड बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दं दै रायजो राजा नैबे बेनि समयबोनि माने मेनेजार सारा मा नाम जायो ओरैनो सनिराम नार्जारी बे सारा बिथाङा जोंनि खामानि मावनायखौ नुनानै खोब मोजां मोनदों आरो माने बिनि थाखायनो बिथाङा माखासे नैबे दैबाना जानायाव जायफोर न'खरा सिलिंखार जाजादों बिथांमोननि थाखाय बिथाङा माखासे गावसिनि समयबोनि जानानै माखासे अनसुंथाइ हरनो नागिरदों नङा होमबा दा बिथाङा माखासे फंनैसो बाथ्रा बुंसिगोन स' नोंथांमोना खोनासंनानै लादो बिथाङा मा बुङो सार अन्नानै रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मेसेज आरो नोंथाङा मा डनेसन होनो सानदों मा अनसुंथाइ होनो सानदों बेनि सोमोन्दै बे असममुखि समबाय समिति थुरुबै जानानै जेनेबा जोंहा दैबाना दैनि अभाबाव बा दैनि माबायाव सिलिंखार जाना थानाय बिथांमोननो जों दा नैबे असममुखि समबाय समितिनो बे समितिया जों एसे हायाबाबो एसे अनसुंथाइखौ हरनो जों सानदों आरो बेनो जथेस्थ' सार बेनो जथेस्थ' जे नोंथांमोना जि जोंनो माने जोंनि खामानि मावनाय बा दैबाना जानाय सिलिंखार जानाय न'खरफोरनो जे हरनो नागिरदों बे बिराद गोग्गाथाव आरो बिराद मोजां नोंथांमोना जे बेवहाय मोनसे समिति बानायनानै दोनदों नङा होमबा दा बेनिफ्राय नोंथांमोना हरदों गासिबो जुदि बेबायदि हरोब्ला जोङो सरकारनि मददनि गोनांथि गैया जायो ना नङा होमबा सार स' नोंथांमोना बेबायदि ओंखारदों जे नोंथांमोना जे बेबायदि मदद खालामनो ओंखारबोदों गासिबो जाहाथे बेफोरबायदि ओंखारबोयो आं गासैखौबो जों भिडिअनि गेजेरजों खुलुमनानै आर'ज गाबज्रिहरो नोंथांमोनाबो सारमोन बायदिनो ओंखारदों सासे मादैया नाराबारियावहाय मदद खालामनो नागिरदों नालाय ओमफ्राय नैलाय फैदो हाबफैदो नामा मादै नै बे मादैयानो लेंहरदोंमोन आरोना थेंकिउ मादै लेंहरनायनि थाखाय मादैयाबो माखासे मदद खालामनो नाजादोंमोन आरोना दे सार दे नै बेयो सार दायो लाबाय जोङो समितिनिफ्राय माने बाहुमुखि समितिनिफ्राय आं बेखौ फुरा डिटेल्सै बुंगोन दै बेवहाय गासै दंजोबो 3,500 रां बिथांमोना डनेसन हरबाय आरोना नोंथांमोना दायो साननो हागौ बिसोर सोर नङा होमबा जों क'क्राझार टाउनाव मदद खालामनाया बिराद गोजोनो जों ससियेल वार्कारफोरखौ बिराद खस्थ' नुयो नालाय नोंखौ आङो बेनिखायनो आङो खावलायो नोंथांमोनखौ बयबो खामानि मावनो नाजा बेबायदिनो अननाय आरो सिबिनाय बयनिफ्रायबो मोनगोन आरो नोंथाङाबो बयनोबो अननाय हो आरो गुबुनाबो नोंखौ अननाय होगोन स' रायजो राजाफोर ससियेल वार्क खामानि मावब्ला माबायदि बेनिफिट मोनो मिथिगौ नै नुदों जों बुजोब्बाय खिन्थु आं बुजिदों आरोना बिनि थाखायनो आङो नै साहाबो गोदै नालाय आं लोंनो हाला आरोना स' रायजो राजाफोर नैबे मादैया जोंनो मोनसे अनसुंथाइ हरनो नागिरदों जोंनि खामानि मावनायखौ नुनानै माने जोङो रायजो राजाफोरनो होयो नालाय स' मादैया बेवहाय दख'ना होदों दै ब्लाउस गांनै होदों ओमफ्राय दख'ना गांबा ओमफ्राय गामसा गांबा स' गोबां मोजां थेंक इउ स' माच आरो आखायाव रांबो लाबावदोंसो मादैया जाखिनि हायो बेखौनो हरसाबबाय जाहाथे बेजोंनो एसे मोनलायलायो सहाय स' मादैया बेवहाय रां हरदों मादै बेसेबां हरदोंथाय 3,000 स' 3,000 रां हरदों रायजो राजाफोर गासिबो हिसाब खिथाब थाजोबगोन दे आं बुंखादों ना पाब्लिक मानि टु पाब्लिक पकेट तो रायजो राजाफोर जों ओंखारसै प्रेस मिटा बसुमतारी बिथांनि फिसाजोआबो इउटुब चेनेल दं नोंथांमोना प्रेस मिटा बसुमतारी होननानै नायोब्ला बेवहाय जेनेबा नोंथांमोना मदद खालामनायखायसो जोंबो बे खामानिखौ मावनो हादों ना डान्स मोसानो नायनानै नायबानो जाबाय नैबे मादैनि आदैनि फिसाजो आरोना अके स' थेंक इउ स' माच मादै स' जों दायो बिशाल मार्केटआव माखासे शपिं खालामसै माने बेवहाय जोङो जाय जायगायाव थांनो नागिरदोंमोन दतमा बिनि सिङाव दं दै दतमायाथ' जास्ट एरियानि नाम बे साइडथिं थांनांगौ
बेयावहाय जाय जायगायाव थांगोन बे जायगायावहाय जोङो माखासे खरस खालामना थांनो नागिरदों हेनुजानि होनाय आरो बिनि उनाव समबाय समितिनि होनाय आरो लोगोसे मादैनि होनाय स' बेफोरखौ गासिबो खरस खालामनानै जों बिथांमोननो फैसाबो होबोगोन दै मिथिबायना स' खरस खालामनानै जों थांनि उन्दै उनला गासिनिबो लाजोबदों आरोना जोङो माने बेवहाय बायनानै ओरैनो गामसा आरो दख'नाखौथ' जों मोनबोखाबायानो दा जोङो ब्लाउस मोनदों बाट जोङो दख'ना आरो बायदेरबावनांगौ दं माखासे दंबावो नालाय आरो लोगोसे ब्लाउस बेखौबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों शपिंखौ खालामना लाजोब्बाय आरो मेरला खालामनांगौ दंबावो आं गोजाव जाबाथाय उदै मेवो मेगि हा बेनो माने कार्टुना बेनो मेगि स' रायजो राजाफोरजों मोनफैबायानो नै नै मेबाबो नै बेयावनो दङ मुकुलदां होनना बुंदों जायगाखौ माने बेयाव देखायनाय गावसोरो मा बुङो मुकुलदाङानोखा बियो मुकुलदाङाव 1 नं मुकुलदां 2 नं मुकुलदां दं दै ओमफ्राय दै बानाया नैबे बै साइडजों दं दैया खिन्थु बेयाव देखायनाय मथेब्ला गसाइगाव सावथारा फाकिराग्राम लामाजों फैदों आरोना जोङो फाकिराग्राम नैबे गामियानो नै मानसिफ्रा बिसोरनो जानांगौ आंनि मथेब्ला दानि नायनोसै रायजो राजाफोर बिनि उनावहाय बे गामियावनो दै लोमदों गासै 7 न'खरा सिलिंखार जाथारदों ओमफ्राय बै 7 न'खर सिलिंखार जाथारनाय सुबुंनोसो जोङो मदद खालामनो फैदों आरोना स' भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय हा स' बैनो दै बोनाया इधर गाड़ी इधर से ले लो इधर तक ले लो न'आ बहा मानसिफ्रा थांजोब्बाय ए बेयावनोमोन न'आ फैदो ओरै फैदो स' रायजो राजाफोरजों सफैबाय बे गामिया मुकुलदां नामा हा 2 नम्बर सुसाकाटा 2 नम्बर सुसाकाटा ए बेयावनोमोन गोजा न'आ बेयावनो हनै दङमोन दैयाव थाहैबाय मोनसेया दैयाव रायजो राजाफोर नैलाय थांजायो नामा गोलैगोन नामा नै हाब्रा नालाय ओइथिंबो खेबाव ओइथिंनिफ्राय मा दै बे गौरां थंगिया सां नुदोंना बरिया न'आ बेयावबो दंमोन नामा ए सेस थांजोब्बाय ना बे थांजोब्बाय दै गेजेराव ओमफ्राय बे जायगाय न'खर थांजानाय बिसोर लोगो बै बिसिमोन आरोना बे एसेबां गुवार नङामोन आरोना दैया गुसेबथारसो गुसेब गारि हाबजानायल'मोन बे औवाफ्राबो बेयावनो दंखाजोबो औवाफ्रा नै दाबो दङ नै औवाफ्रा नै जुम खालामना देखायबाय बेसिमोन नङा माबायाबो जोंनिसोमोन आरो बे औवासोमोन बेबो औवासोमोन
बेबो मुराया बेबो आच्छा बेबोमोन औ बेबोमोन बे औवाबोमोन ओमफ्राय रावबो फैयाखै दासिम दासिमावबो नायफैयाखै रावबो गिदिर मानसि फैयाखै आरो जेनेबा सासे न'खराव खै बिगा लस जाखो हाया नोंनो हरदोंमोन नामा ना जोंनि न'खरा माने 2.5 ओरै बिगासो खेबजों रायजो राजाफोरखौबो 2.5 बिगासिम थांबाय आरो ओमफ्राय औवा बहुत दंमोन नालाय बेनिफ्रायनो खुरखाबोजोबनाय मोनसे न'खराव 2.5 बिगा 2.5 बिगा औ मोनसे न'खराव खै बिगा थांदों दां 2.5 बिगासिम थांदों सासे मोनसे न'खराव मोनसे न'खरा थांथायबाय ओमफ्राय मोनसे हाया खावसे थांनाय जाबाय आरो नैबे आरोना बैना बे आंनि जोंना न'खरसेयावनो जोंना गंब्रै न' दङ ए बेयावनो गंब्रै न' थारमाने न'खरजों गंब्रै न' लुनानै जों थादोंमोन आच्छा दा मोसौ गलिल'सै ओमफ्राय दा नोंसोर बहा थादों जोङो बै साइडआवसो थाहैबाय लुनायाव थ' नोंसिनि लुनाय जायगायाव रायजो हायावसो थांबाय गोदो नोंसिनि लुनाय जायगायाव लुनाय जायगायाव माइबो थांबाय साबुनबो थांबाय आरो दोनबावोसो आरो गंथाम थांबाय ओंखाम संग्राजों गंथामल' थांबाय ओमफ्राय ओंखाम संग्राजों माइया ओमफ्राय माइया 2.5 बिगासोनि जख' थांबाय आरो बेनिफ्राय थादुन दंमोन 2.5 बिगासोनि जख' बेबो थांबाय बेफोर फायखाना नामा बेबो न' दंमोन नामा बेहायनो बेयावसो दंमोन न'आ ओंखाम संग्रा होमबाथ' बे माने खै बिगासोमोन बे माइ गायनाया थांनाया माइ गायनाया दा 2.5 बिगासोनि जख' थांबाय 3 बिगा थांबाय 3 बिगायाव ओमफ्राय बिसिनि न'आथ' थाङासै न'आ थांबाय बेहाय गंथाम न' दंमोन ए गंथाम न' दंमोन ओमफ्य बे गंथाम न'आ गासिबो दैयाव थांजोबनाय जाहैबाय आरो गंथाम न' दंमोन औ बै दै गेजेराव फैमाराखैना बेयाव न'आव माबायाव थांसै थौदो जाय जायगायाव थादों बेयाव गथायहैनोसै गासिबो फेमिलि 25 बोसोर आरो 22 बोसोरनि हिनजावसा दंना बिसोरखौबो लिंदो बिसोरनि थाखाय दंफां लाबोदों आरो न'खरबा होमबालाय बाइसआथ' माबा दङ बाइसआ थारमाने नयबो दंमोन ना नय 9 इयार्स मिलायगोन ना बिजा बे लंपेन्ट गांनै लानाया हिनजावसा सानै गथ' देरनाया दैयाव थांजानायनो मिलायगोन ना मिलायगोन नै मिलायगोन ना दैयाव थांजानाय न'खरा नै ओमफ्राय नैबे न' लुफैनानै थाबाय आरो ए नैयावबो न' लुनानै थाबाय बे न'खौ माबानाय आरो ना बे न' लुब्रबनानै थानो गोनां जाबाय ना नों लिस्टखौ थिगखौनो हरखादों दा उनावहाय जोंना कमप्लेन फैगोनबा दे ना जगर हरखादों दा न'खर बेसे ना न'खर बेसे बेखौ आंनो दायो साननो खोन्थादो रियेल लिरनाय हरदों नालाय आंनो थांखाना न'खरबाखा न'खरबाखाना थांथारनाया ना होमबालाय जाय जाय न'खरनि थांदों मोनसे जमा जमा थादो अनेकबार मिथिङाबो बिराद खामायनानै जोबनाङा बिसोरा ओंखायनो माबा हाख'लायलाङा जोंनि दैबानानि रेकर्डआथ' मेरला जाबाय आरो जोङो आगोलाव एसे फिसा गिसखानाय हिसाबै हेनुजा साइड दरा दासो मोनथिसिगोन खोनासं जोङो बिएम सोदोब चेनेलनिफ्राय फैदों दै ओमफ्राय बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेसन आरो बेखौ नैबे फंबाया मिथिखायो खोमा नङा होमबा मिथिनायैनो बियो जोंखौ कल खालामहरदों जोंनि जायगायाव जोंनि गामियाव ओरैबायदि जाथाय जादों अननानै जोंखौ मदद खालाम होननानै बुंदों स' बिनिखायनो बिथाङा जोंनाव मेसेज हरनायलाय जों मेसेज हरनाय लोगो लोगो जों मिथिनानै खबर हरनानै जोंनियाव जि डनेसन होग्रा बैसोर मानसिनिफ्राय मदद लानानै जों नोंसिनिसिम फैदों आरोना
दा बेवहाय नोंसिनि थाखाय डनेसन होनाया नैबे 10,000 डनेसन होदों दे माने बे माने नैबेनि न'खर आरोना बे नानिनि न'खर बेलाय मादै दंफैयो मादैया इथिं दङ ओमफ्राय बे नैबे हेनुजानि बिनि नामा हेनुजा दे बिनि माबाया बिफाया सासे प्रफेसर बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय दे ओमफ्राय दा बे माखासे मादैमोनबो मदद हरबावदों नोंथांमोना इउटुबाव नायनो हागोन आरोना जों बेजों खरस खालामनानै नोंथांमोननिसिम लाबोदों आरोना स' जों बे खरसखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै आरो होनोसै नङा होमबा सिगांग्रो जोङो आं मोनसे खोथा होनो सानो आरो फार्स्ट अफ अल खुलुमबाय आइ आफा रायजो राजाफोर नोंथांमोनखौ बयखौबो आं SW हेनुजा बसुमतारी ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय बेयाव नुजाफैनाय जादों आरो दादाजों एन्ड आंनाथ' इसिबांबो लाइक केपासिटिबो गैया सर्सबो गैया थेवबाबो आं जेसेबां हायो नोंथांमोननि थाखाय नोंथांमोनखौ आङो बिराद गोसोजों हेल्प होनो लुबैनानै आङो आंनि फैनाय जाबाय आरो बेयाव आं जेखिनि हायो नोंथांमोननो दिनै होसिगोन आरो बिदिनि थाखायनो इयुनावबो आं बिदिनो मोजां खामानि मावलांबाय थागोन आरो नोंथांमोननि थाखाय आंखौ बिदिनो लाइक सापर्ट खालामबाय थागोन जोबोद गोजोनबाय जों मेगि लाबोदों ओमफ्राय खिन्थु जों माइरंखौ मोनबोआसै नालाय जों फैसा होलांसिन आरो मा दंबावोलाय न' गैला ना जाबायना लाजोब्बायना दे बे फैथोंसै न' जाय हासिखार जाबाय साथाम न'खर गालांजाना सियाव नाजावदो जबायाव नाजाव एसे खेलाव थांनाय बायदि ओमफ्राय एबार 10टा लाबोदोंदां जोङो बेखौ मोनसे थाबावो नोंसिनाव कलगेटबो होखैनो नाजावग्राबो नाजाव नागिरबाय फाग्ला बे नोंसिनि न'खराव डाइरेक्ट हरजोब्बाय बे कलगेटआ सोरबा मोनखाजोबदों बे बुरजा फेमिलियाव हरदो औ बुरजा फेमिलि जोंहा न'खरा मोननैखा आं गुलि नाजावला फिसालाय बेखौ लांफादो न' मिलायजोब्बाय ना मिलायजोब्बाय दा माबा गाज्रि नुदों नामा जेनेबा बराव औवा मानसिफोरनि थाखाय मेरला दंबावोथ' न'खराव मोनफा मोनफा औवा मानसिनि थाखाय दे बियो ओमफ्राय सोरमोनलाय सासेया दख'ना दख'नाया मोनथाम खालार एखे मोनब्रै खालार एखे जाबाय मानै मासे मानै होनाथ' गांसे सिख्लाफोरा दंखायोना बे 25 बोसोर 22 बोसोरा सानैमोन नामा सानै 25 22आ सोरखौ ओमफ्राय 25आ होमबालाय माथो दे नैबे जाबाय ना गैया होदो नहीं उसका अलग है उन लोग का अलग है
सिख्लायानो आपका एक ये नहीं उसको आइनो औ तो फैमिली और आपका एक ही है इसका ज्यादा हो गया ज्यादा 9 years रुको रुको ज्यादा हो गया पता है तो उसका मतलब उसका ये एज दिया ना 25 का तो उसका तो हमारा एक्स्ट्रा लेके आया ना तो ये ज्यादा हो गया ना हाँ ये ज़्यादा हो गया हो सर को राइजो राजाफ्रा सोरखौ होजानो लुबैदों बेनो गांनिखौबो होनसै नङा थारमाने बेना हिनजावनो हिनजाव दङना नङा बेनोथ' होखागोन बेनो होखागोन बेनाव थांगासिगोन बेखौ बिजाखौ बिसोर होलाय जाबाय दे नङा बेनो एक्सट्रा दंखायो एक्सट्राखौ सोनोबा जोंना खोन्थाहरबायबा बियो ये ज्यादा हो गया मतलब बुरै होमबालाय दख'ना नांबाय होमबा बेखौबो लाफादो होमबालाय ओमफ्राय दायो एबारनि गथ'फोरनि जाबाय बे कितना साल का दायो 9 साल 9 नहीं ये नहीं होगा ये लॉन्ग पेन है ना दोनों का सारि बोसोराव नै बुरुमलाय बाबुआ बुरो आइ बुरो बारह साल का भी था क्या रोबीराम ये नहीं है आपका ये नहीं है ये है Niha Bromo oमफ्राय बिनि गेजेराव जाबाय आरोना जाबाय स' माने दख'ना बायदेरना लाबोदों नालाय जोंनो नैबे फंबाया खोन्थाहरदेरबाय नालाय जेनेबा सिख्लाफोरबो दंदेरो होननानै बिनि थाखायनो जों माने गांनै दख'ना लाबोदेरदोंमोन दाख्लैनो हरदोंमोन ओमफ्राय बिनि गेजेराव होबायबो जोङो दायो ओमफ्राय गामसा बायखानाय माबानाय हरखाफाखानायमोन ओमफ्राय 3,000 रां हरदेरदोंमोन थिनिफ्राय ओमफ्राय बैफोरजों रांजों बे हेनुजानि रांजों बेखौ होनाय जाबाय आरो नोंथांनिसिम अके स' मोनसेल' बेखौनो आर'ज खालामो जे जायफोरा मानसिया हरदों नोंथांमोननो होफैदों बिसोरनो जाहाथे बोर सारस्रिना होयो माने आर'ज गाबो स' बेबायदिनो निश्चय माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला उनाव फिउचाराव खोन्थाहरबानो जाबाय रायजो राजानो नोंसिनि दुखुफोरखौ खोन्थानानै जों माने सहाय बिनानै नोंसिनिसिम लाबोनो हादों आरोना गामिया सुरजाकाथा स' रायजो राजाफोर बे गामिनि मुङा जाबाय सुरजाकाथा जों बेयाव फैदों आरो लोगोसे हेनुजाया खोब खस्थ' खालामबाय बे बिनानावा बिराद खोब देरफुनायसो आरो लोगोसे फरायगासिनो दङ बाट बिथांनियावबो जे माखासे समाजनि खामानि मावनायनि जे थांखि दङ बेखौ नुनानै जों गोसोआ गोजोननाय मोन्दों आरोना दिनै जों खेबसे नङा बेयो खेबनै जाबाय बै समावबो बिथाङा मदद खालामदों आरो दाबो बिथाङा जोंनि बिएम सोदोब चेनेलनि भिडिअखौ नुनानै बिथांनि गोसोआ गोबां गुदुं जादों नायनायाव नुनायाव बिराद उन्दै जानो हागौ मिथिबायना साननाय हनाया गोबां गिदिर आरोना बिनिया आं बेखौनो बुङो बिनानावा एसे फिउचाराव बेबायदिनो मोजाङै मोजां खामानि मावनो हाथों आरो इसोरनिफ्राय लानानै बेयाव जेसेबांखिनि सुबुं दङ बिथांमोननिफ्राय बोर मोननो हाथों नङा होमबा स' गासिनिफ्रायबो खुलुमनाय थाबाय आरोना स' खेबसे आङो खामानि मावनायनि गेजेराव आङो बुङो दै जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेशननि जय बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेशननि जय सुरजाकाथानि जय बड'लेण्डनि थेंक इउ रायजोनिफ्राय माबा बुंनो नामा सोरबा
एसे बुंहर जोबोद गोजोनबाय आरो जों खौथि खौथि थाखा फैसा खरसा जाबाय आरो दिनै जों बेखिनिखौ जों खरसा मोन्दों जों बिराद गोजोननाय थादों जोंहा लाख लाख थाखा फैसानि खरसा थांबाय बेखौ जोङो दिनै बे फिसानि थाखायल' जोङो गोजोननाय मोनबाय जों रावनिफ्रायबो गोजोननाय मोनाखै जोंहा थोजासे गिलुफोरनो सम्पति नस्थ' जालांबाय जों बेनि थाखायनो जों फिसाफोरनि सायाव थोजासे साबायखर होबाय आरो जुग जुग बेबायदिनो मोनजालांबाय थादों आरो बेबायदिनो मावलांबाय थानो हाथों फिसाफ्रा थाबैनो बे जायगायाव सरकारा जि न'खरसे न'खरनैयानो जाया मानो न'खरबायानो जाया मानो बेखौ जि हा खुरखा जादों बिसोरखौ नायफैदों आरोना आरो लोगोसे सोरबाफोर गोसो जायोब्ला जोंनिसिम कल खालामहरनो हागोन जोंनि नाम्बार जाबाय 777400390557 आरो निश्चय नोंथांमोननि जेसेबांखिनि रां बेखौ जों पाब्लिकसिमबो दैथायखागोन आरोना जोंनि एमा जोंनि मट'आ जोंनि आरो स्ल' मोनसे दं आरोना स्ल'गान बेनो जाबाय पाब्लिक मानि टु पाब्लिक पकेट पाब्लिकनि मानियानो पाब्लिकनि पकेटाव थांगोन माने आं सासे डिलिभारि बय जेनेबा हमना ला साप'ज दिनै हिनुजाया फैबाय नालाय बे हिसाबै जेबो नंला जेनेबा साप'ज हमना ला हिनुजाया जोंनो मदद हरबाय जोंनि माबा एकाउन्टाव हरनानै हरबाय बै फैसाखौ लानानै नोंथांमोनसिम होफैबाय बे होनबा डिलिभारि बयनि सिस्टेम खामानि जायासै होनबा स' आं साननालाय बेखौ आरोना बे मोनसे माने बिथिङाव गाज्रिनि बाथ्रा नङा बे बाथ्राया मोनथिबायना गाज्रि राव नङा आरोना बे मोनसे लेभेलाव थाङो नोंथांमोननि पाब्लिक मानि टु पाब्लिक पकेट पाब्लिकनि राङानो सोरबाफोर डनेसन हरदोंबा बे पाब्लिकनियाव थांगोन आरोना थेंक इउ स' माच मादै फोरमाय थाबावबाय जों थांसै नामा दे बाय बाय गोजोननाय थाबाय दे बाय बाय जय बर' हारिनि जय स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायखांबाय आंनि लोगोफोर आंनि आंगो जोंनि बर' हारिनि आदै मादै आदामोन बाजैमोन आयंमोन आबौमोन गासैनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय दसे सम होनायनि थाखाय निश्चय जोंनि दिनैनि खामानि मावनाया मोनाबाय स' बाय बाय